खुलुमबाय बियो बडोलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं। अमित शाहया बुंदों आसामखौ मालाबाबो ILP नि सिङाव लाबोआ। राज्यो सभानि मोनसे मासिखौ बेंगलिफ्रा दाबि खालामदों। बुरलुंबुथुर दैमानि सायाव बानायनो लानाय गुबुन गंसे दालांनि हा फुजा होनायाव सर्बानन्द आरो हिमन्तआ बाहागो लादों। अमिनुल इस्लामनि दाबि थागिबि असमियाफोराबो 1951 मायथाइनि सिगांनि फोरमानलाइ होनांगोन। बरलागाव दालाइ एबसुनि बानजायनायाव दिनै लाइमोनफोरनि सावराय जथुम खुंदों। आरपि शर्माया TRP गैया बुंदों रन्जित दास। रहा टलगेटखौ दिनैनिफ्राय बेखेवबाय। मध्य प्रदेशआव गंनै रेलगारिया मोगा-मोगि सौग्रावदों, 3 जिउ खहा। दानिया आबुं रादाब। आसामखौ मालाबाबो इनार लाइन पारमिट रैखाथिनि सिङाव लाबोनाय नङा। बे बाथ्राखौ रोखायै बुंदों मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया। अमित शाहया बुंनाय बायदिब्ला आसामा सा-सानजा ओनसोलाव हाबनायनि मोनसेल' लामा। बेनिखायनो आसामाव ILP थिसननो हाया। मख'नो गोनांदि आसामाव गोरोबथानि 6 नं दफा मावफुंनायनि कमिटिया रिपर्टआव इनार लाइन पारमिटनि थांखि हरदोंब्लाबो बे थांखिखौ मावफुंनाय फारसे गैया मिरु सोरखारा। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला मेघालयखौ आबुङै ILP नि सिङाव लाबोनो दाबि दैखांनानै मेघालयनि मोनसे टीमा नखर मन्थ्रिखौ लोगो हमहैनाय समाव आसामाव मालाबाबो ILP नि थिसननायनि बागै रोखायै फोरमायथिदों। ओरैहाय मेघालयखौ ILP नि सिङाव लाबोनो थाखाय अमित शाहया खोथा होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। रायजोआव लांदां जानो थांनाय राज्यो सभानि मोनथाम मासिनि मोनसे मासिखौ बेंगलि राव रायज्लायग्रानो हगारनो दाबि दैखांदों अल आसाम बेंगलि जुब छात्र फेडारेशनआ। मख'नो गोनांदि आसामनि मोनथाम राज्यो सभानि मासिनि बिसायख'थि खालारखौ फोसावनायनि उनावनो गासैबो राजखान्थि पार्टिफोरानो बिजाथिनि सानखान्थि खालामनायनि खाबुखौ बेंगलि फेडारेशनआ लादों आरो खौरांगिरि मेल खुंनानै मोनसे राज्यो सभा मासिखौ दाबि खालामदों। बबेखानि बेंगलिफोरा नोगोरारि नागारनानै मालाबाबो राजा लामायाव सोमावसाराखैमोन। नोगोरारि सोदांनाय आयेनखौ सोरखारासो लाबोदों होननानैबो फेडारेशननि दैदेनगिरिफोरा बानबुंथि होदों। बुरलुंबुथुर दैमानि सायाव बानायनो लानाय गोदान दालांनि खामानि जागायनायजों लोगोसे हा फुजाखौ दिनै होबाय। बे हा फुजा होनाय हाबाफारियाव दिनै गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो राङारि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लायो। गुवाहाटी आरो साहा गुवाहाटी फोनांजाबनाय 1600 मिटार गोलाव 6 लेन दालांखौ फैगौ 2023 मायथाइनि आगस्त दानावनो आबुं खालामनो थांखि लादों आरो 2020 नि आगस्त दानसिमाव 10% खामानिखौ फोजोबगोन होननानै फोरमायथियो मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि बुरलुंबुथुर दैमानि सायाव गोदानै बानायनो लानाय दालांनि थाखाय 2608 कौटि रां बाहायगोन। बेनिनो 700 कौटि राङा राज्यो सोरखारनि होननानैबो हिमन्तआ बुंथिदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी आरो साहा गुवाहाटी फोनांजाबनो जुनै गोदानै बानायनो लानाय दालाङा आबुं जायोब्ला सरासनस्रा रायजोफोरनि थाखाय जोबोरैनो बानजायनां जागोना रोखा। थिं बिधान सभानि AIUDFनि MLA आमिनुल इस्लामआ आरोबाव खनसे अजद गोनां बानबुंथि होनानै सावरायजादों। MLA आमिनुल इस्लामआ बुंदोंदि NRCआव 1951 मायथाइखौ थिखानाय बोसोर खालामनायखौ मुसलमानफोरा मानिनानै लानो थियारि आरो बेबायदियै फोरमानलाइफोर जमा होनोबो थियारि। नाथाय आसामनि थागिबि हारि होननानै सानना लाजानाय गुबुन हारिफोराबो 1951 मायथाइनि सिगांनि फोरमानलाइ दिन्थिनांगोन नङाब्ला 1951 मायथाइखौ NRCनि काट अफ बोसोर महरै गनायना लानाय नङा। बबेखानि जायफोर हारिया मुंनि उनाव डेका, कनवार, हाजरिका, सइकिया, गगৈ, बर', कार्बि, बरदलै बायदि बिमुं लिरो बिसोरबो 1951 मायथाइनि सिगांनि फोरमानलाइ दिन्थिथारनांगोन होननानै दाबि दैखांदों आमिनुल इस्लामआ। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव आहमफोरा आसामनि थागिबि हारि नङा मुसलमानफोरासो थागिबि हारि होनना बानबुंथि होदोंमोन आमिनुल इस्लामआ।
चिरां जिल्ला बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय बलरगाव इउनिट दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै लाइमोनफोरनि सावराय जथुम खुंदों। बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि एवस्रां बसुमतारिया बेखेवना होनाय बे सावराय जथुमाव चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि खनिन्द्र बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो लाइमोनफोरनि जौगाखांनायनि बागै बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। बबेखानि बे सावराय जथुम्मायाव बरलरगाव ओनसोलनि लाइमोनफोरनि अनगायैबो गोबांसा मेलेमजिबिफोरा बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आर.पि. शर्माया टिआरपि गैजायै सासे सुबुं। आर.पि. शर्माया अफिसियेलि कंग्रेसआव हाबहैनायनि उनाव दिनै राजीव भवनाव खुंनाय कंग्रेसनि मोनसे जथुमाव बाहागो लाहैनायखौ रिएक्ट खालामना बे बानबुंथिखौ होदों आसाम बिजेपिनि आफादगिरि रन्जित दासआ। बबेखानि बिजेपिआ गावनि बिजाथिफोरखौ सायख'नायाव जोबोर सांग्रां होननानैबो रन्जित दासआ सुलुङाव बुंदों। मख'नो गोनांदि 2019 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिजेपिनिफ्राय फिन टिकेट मोनैनि जुनै तेजपुर लकसभानि आगुनि बिजेपि एमपि राम प्रसाद शर्माया दोलो नागारनानै कंग्रेसआव हाबहैदोंमोन। नगाव जिल्लानि रहायाव बानायनाय टल गेटखौ दिनै बेखेवबाय। गेटखौ बेखेवनाय लोगोसेनो नेशनेल हाइवे अथरिटि अफ इन्डिया बे टल गेटआव दिनैनिफ्राय गारि मटरनिफ्राय थांलाय फैलायनि रां खांनो थाखायबो बिथोन होयो। टल गेटनि रां फारिलाइ बायदियै साखा खबब्रै पार्सनेल गारिनिफ्राय बारगासेयाव 95 रां आरो थांलाय फैलायनि थाखाय 140 रां, फालांगियारि साखा खबब्रै गारिनिफ्राय बारगासेयाव 150 रां आरो थांलाय फैलायनि थाखाय 225 रां आरो बास एबा गिदिर ट्राकनिफ्राय बारगासेयाव 350 रां आरो थांलाय फैलायनि थाखाय 470 रां लाखिगोन। मध्य प्रदेशनि संगरैली जिल्लायाव दिनै गंनै रेलगारिया मोगा-मोगि सौग्रावलायदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला खैला रोगानाय गंनै माल गारिया मोगा-मोगि सौग्रावलायनाय बे गिख्रंथाव जाब्रबथायाव 3 सुबुङा जिउ गोमादों। बेजों लोगोसेनो गंनैबो रेलगारिनि दाब्बाफोरा ट्रेकनिफ्राय गोग्लैनायनि अनगायैबो गंनैबो इन्जिना थारलायै गाज्रि जायो होनना मिथिनो मोनदों। रिपर्टनि बायदिब्ला बे जाब्रबथायनि सायाव एनटिपिसिआ नायबिजिरनो जागायबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।